राजाफ्रानो फारि फारि रायजो खुंलांदों। दा बिनि अस्तित्वखौ खोमानानै जों कलिताफोरनोसो गथायनानै होनाय जाबाय। मेथ्सनि हिस्ट्रिखौ कर्सआव लगायनानै जोंनि हिस्ट्रिखौ गैया खालामनो नागिरनाया बेबो थिग नङा। बे प्रमद बर'आ दिनै बर' जाथिनि सुनि फिसा होननानै जों दिनै बुंनो गोनां जायो आरोखि। जों फैगौ मंगलबार खालि जों बेखौ फर्मेलि आरोबाव जोङो बिटिसि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जों लिरना होगोन। बेखौ उइद्र' खालामना लानांगौ, उथायनांगौ। दिफेन बर'मोनखौ जों बुंनो लुबैदों। दिफेन बर'मोना दिनै माने बर'फोरनि बाथ्रा बुंबाय थायो, बर'फोरनि आदर्शजों सोलिग्रा होनना बुंबाय थायो। दिनै बड'फाया आलादा रायजो बिनानै जोंनो माने 50-50 जोंनो रायजो नांगौ होननानै जोंनो मोनसे सानस्रि होलांबाय। बर'नि जारिमिन, बे जारिमिनखौ जों लाखिनांगोन आरो जारिमिना जोंनि हारिनि मोनसे माने सिनायथिनि खाम्फा। आङो गासैबो खौरांगिरिफोरखौ गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोसे आइ आफा गासिबो बर'नि सिबिजाथावफोरखौ आंनि गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दा जोङो बैसागु फोरबोखौ फालिखांबाय। जोङो बेयाव खुनु धोरोमनि फाराग लायाजासेनो जाथिनि फोरबो हिसाबै जों गावजों गाव अनलायनाय, दाय फोदोखौ निमाहा होलायनाय, जोंनि राव हारिमु लाखिनाय बे थांखिजों जोङो मोजाङै मोजां रंजादों, खुसि जादों बयबो। ओमफ्राय लोगोसे जों फैगौ दिनाव मावै दाङै जानायनि जोङो मोनसे बोलो फोरानो थाखाय जों मोसौ मोसाखौ थुखैदों, जों बिसोरखौ आदर खालामदों। जोबोद मोजां परिबेसजों जोङो बैसागु बोथोरखौ फालिनाय जाबाय। दा बिनि गेजेरावनो जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जादों जे बे रंजाफुनाय बर' हारिनि बे खाफालाव मानो एथ' गाज्रि जे बोथोर लाना फैयो, खोब दुखुनांथाव बाथ्रा। नै दाखालि बिटिसिआ 23 आरो 24 थारिखखालि साननैनि गेजेराव मोनसे बाजेट सेसन लिंदों। दा बे बाजेट सेसननि गेजेरावनो मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै गोबां जाथिफोरनो, हारिफोरनो फोसावनाय जादों। दा अथ'सो बे रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ स्टेट गभर्नमेन्टआसो होनो हायो, बिटिसि 6 सिडिउला होनो हाया। बे जोंनि 6 सिडिउलनिसो बे एरिया डेभेलपमेन्टनि बाथ्रा, ट्राइबेल एरियाफोरनिसो बाथ्रा बियो। दा खिन्थु बेयाव जानाखि रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों, दा बेबो ओरैबायदि रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों जायफ्रा जाथियानो गैया बे जाथिनोबो होदों। आफादफोरनि नामावबो रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों। दा सोरबा एससि कमिउनिटिथ' खुनु कमिउनिटि गैया। बे संबिधानाव मोनसे केटेगरिसो एससि, सिडिउल कास्ट कमिउनिटि। बे नङा, सिडिउल कास्ट केटेगरि। दा सिडिउल ट्राइब केटेगरि जोंहा दङ। दा सिडिउल ट्राइब केटेगरियाव जोंहा 14टा ट्राइब्स दं, सिडिउल ट्राइब्स आसामाव। बे माने 14टा सिडिउल ट्राइब्सजोंसो सिडिउल ट्राइब केटेगरि जों मोनदों। आरो एससियावबो गोबां बिदिनो माने कमिउनिटिफोर दङ। दा जेरै ना फाननानै जाग्रा, ना सारनानै जाग्रा आरो राजबंसिफोर, बिसोर बोरै सिडिउल कास्ट। दा गोबां बिदिनो दङ। दा बेफोरखौ लानानै बोरै सिडिउल कास्ट कमिउनिटिनि थाखाय बे रेस्ट्रिक्टेड हलिडे होखो, बेफोर जिनिसा खोब साननो गोनां। आरो आदिबासि सेबा समिति माने आसाम, दा बेबायदि मोनसे सेबा समितिनो आफादनोबो होनाय जाबाय। आरो मुस्लिमफोरनोबो बांगालफोरनि नामाव मोनसे होनाय जाबाय। जायफ्रा बिदि खुनु माबा गैया, एखेबारे बेसिस गैया, बिदि होनाय जाबाय। ओमफ्राय मोनसे खोब माने साननो गोनां बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय गिख्रंथाव, जायखौ बर' हारिया दिनै बागदावदों होननानै जायफ्रा दुखु मोनो दिनै। दा बे हिसाबै दिनै जाहैबाय देसि जाथिनो 4 एप्रिल खालि रेस्ट्रिक्टेड हलिडे होबाय। बे जाहैबाय आलि मेज डे लेगेसि अफ देसि अरिजिन होनदों आरोखि। आलि मेज डे बेखौ फालिगोन आरोखि। बे देसिफ्रा फालिगोन आलि मेज डे। बे देसि जाथिया सोर बाथ्रा बे जाथिनि मोनसे गिदिर कुइसन जादों। आलि मेजआथ' बर' मानसि, खिन्थु आरो गोदानै देसि जाथि सोर जाखो? बे आलि मेजनि दिनै मोनसे फोरबो फालिनो थाखाय बिसोरनो माबोरै बिटिसि सरकारा बोरै माने अर्डार माने दिहुननो हाखो? आरो बेजों लोगोसे नै मोनसे होबाय, कलिताफोरनो होबावबाय। कलिता
बिसोर होदों प्रागज्यतिषपुर दिबस फालि खालामनो थाखाय आरोखि प्रागज्यतिषपुर दिबस फालिनो थाखाय कलिताफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे बे जाहैबाय 6 पुहा 22 डिसेम्बर बेयाव होदों दा बेयावनो प्रश्न जादों बे कलिताफ्रा सोर आरो बे प्रागज्यतिषपुर रायजोआ सोरनिमोन बे कलितानोमोन नामा दा बेनो प्रश्न जादों दा दिनै जों कलिताफोरनो प्रागज्यतिषपुर रायजोखौ गथायनानै होनाय जाबाय बे प्रागज्यतिषपुर रायजोआ जे बर'निमोन बर'फ्रा जे बेयाव गोदो गोदाय ग्रोम ग्रोम रायजो खुंबोदों रायजो जाबोदों बर' राजाफ्रानो फारि फारि रायजो खुंलांदों दा बिनि अस्तित्वखौ खोमानानै जों कलिताफोरनोसो गथायनानै होनाय जाबाय बे जिनिसा रोखा रोखा बेयाव फैदों बे गिख्रंथाव गिथाव-बाथाव बे थांखि बियो दा दिनैनिफ्राय जोंहा खुनु मोनसे जारिमिननि बेकग्राउन्ड गैला होननानै जों दिनै बे फोसावनायखौ लानानै जों बुंनो हासै बर'फ्रा खुनु बेकग्राउन्ड गैला जारिमिननि बेकग्राउन्ड गैला जारिमिननि बेकग्राउन्ड दंबा कलिताफोरनिसो प्रागज्यतिषपुरनि रायजोनि बेकग्राउन्ड दंबा कलिताफोरनि आरो लोगोसे जायनाखि आलिमेसनि जायनाखि जारिमिन बे दंब्ला माने देसिफोरनिसो बेखौ बुंनाय जाबाय दा आं बेखौनो फारि फारि बुंलांनो सानदों अदेबानि आङो दाखालिबो बुंखांबाय प्रागज्यतिषपुरनि राजा सोरनिमोन बे रायजोआव सोर राजा सासन खालामामोन बे बाथ्राखौ आं दाखालि खुलानो मोजाङै बुंलांखाबाय आं दिनै नैबे देसि बे सोर आं बेखौ बुंलांगोन दा बेयाव होदों आलिमेस दे लेगेसि अफ देसि अरिजिन आसुरित बाथ्रा आरोखि मा देसि अरिजिन जाखो आलिमेसआ आलिमेस मेस ओंखारथारबाय आरो देसि अरिजिनाव ओमफ्राय फैखो आरो बेखौ देसिफोरनो माब्रै माने गथायना होखो फोरबो फालिनो थाखाय बे देसिफ्रा सोर बे जाथिया सोर दिनै प्रमद बर'मोनहा अबे बिटिसि एरियायाव देसि जाथि मोनफेरखो अबे जुगनिफ्राय दंफैयो बे जायगायाव जे आलिमेस बिस्रा थालायलायनाय आलिमेस थालायनाय माने देसि जाथि ओमफ्राय मोनखो बिसोरलाय ओमफ्राय बर'नखो ओमफ्राय बे जन्म जाखो बे दिनै साननो गोनां बाथ्रा रायजोफोर आलिमेसनि सल'आ आलिमेसनि जारिमिना बियो जारिमिनाव लिरनाय दङ नैबे थाबाकात आइ नार्सरी लेखा भलिउम नम्बर 1 थाबाकात आइ नार्सरी लेखा भलिउम नम्बर 1 दा बेखौ मिनहाज सिराज उद्दिना लिरदों मौलाना मोहम्मद आबु अमर मिनहाज सिराज उद्दिन बे लिरदों बे लेखाखौ आरो बेखौ इंराजियाव ट्रेन्सलेट खालामदों मेजर ओइ.जि. राबार्टी बे इंराजियाव ट्रेन्सलेट खालामदों दा बेयावनो आलिमेसआ सोर बेखौ लिरदों बेयाव रोखा रोखा दं बे बुजिया सोमजिया ओरैनो आलिमेसनि नाम लालाबायनानै खोनाब्लानो देसि अरिजिन दा देसिया सोर देसिखौ बेंगलाव राजबंसिखौसो होनना बुङो दा अब्ला बुंनो हादों नामा जे प्रमद बर'आ बे देसिफोरनो जायनाखि बे आलिमेसखौ माने देसि लेगेसि होननानै बिसोर माने फोरबो फालिनो थिनदों अब्ला राजबंसिफोरनोसो हगारना होबाय नामा बे आलिमेसखौलाय बाथ्राया कुइसन जादों दा जिनिसा नैबे लेखायाव लिरनाय बादिबा आलिमेसआ बिनि सल'आ बिनि हिस्ट्रिया 1206नि बाथ्रा बिनि सिगां खुनु जों बिनि आलिमेसनि लेखा जों फराय मोनाखैमोन मिथियाखैमोन 1206आव माने माबानि लोखोनाबती राजा बे आगोलाव सेनापतिमोन बियो माबानि दिनाव दिल्ली सुनातन माने सुल्तान दिल्ली सुल्तान कुतुबुद्दिननि बे माने समाव सेनापतिमोन बे दिल्ली सुल्तान कुतुबुद्दिननि समाव बे सेनापति बक्तियार खिलजि मोहम्मद आइ बक्तियार खिलजि बे सेनापतिमोन बियो उनाव बे बेंगलखौ सामलायनो थाखाय बेखौ दायथ' होदों बे कुतुबुद्दिना दा दायथ' होनाय लोगो लोगो बे लोखोनाबतीयाव बे राजथावनि खालामनानै बे बेंगलखौ दमन खालामजोबदों सासन खालामजोबदों आरो बे जायगायाव गावनो राजा बादि जादों बेनिफ्राय बे मोनसे थांखि लादों जे गाव बे लोखोनाबतीनिफ्राय ओरै कामरुपजों फैनानै तिब्बतआव थांनो तिब्बतखौ गाग्लोबहैनो बे मोनसे थांखि लादों जेब्ला मोहम्मद बक्तियार खिलजिया तिब्बतआव थांनो फैयो बे तिब्बतआव थांनो फैनाय समाव बे रंपुर साइडआव बे मेस राजा आलिमेसखौ फार्स्ट बे लोगो मोनजेनो आलिमेस नैबे लेखायाव दङ पेज नम्बर 560निफ्राय गासै 560 पेजनिफ्राय 573सिम बे पेजाव आलिमेसनि बाथ्राखौ बेयाव लिरदों आरो बे मोहम्मद बक्तियार खिलजिया बोरै बोरै फैया मानो बे तिब्बत खालामनाग्रा बेखौ बे बाथ्राखौ लिरदों दा बेयावनो मोनो दा बेयाव लिरनाय बादिबा
जेब्ला बक्सार खिलजिया जेब्ला रंफुरजों फैयो आलिमेसखौ जेब्ला लोगो मोनो बे 10,000 सेना लाना फैदों 10,000 गराय लाना फैदों बक्सार खिलजिया अब्ला आलिमेसा बिनि ग्रिबाव गोलैयो बक्सार खिलजिनि ग्रिबाव ओमफ्राय जेब्ला बक्सार खिलजिनि ग्रिबाव गोलैयो अब्ला आलिमेसा गावनि धोरोमखौ सोलायना लायो धोरोम सोलायनाय बे इस्लाम लायो इस्लाम धोरोम लानाय लोगो लोगोनो बियो नामखौ सोलायो आलि बे नामखौ लायो बिनि अरिजिन नामा मामोन बेयाव लेखायाव लिराखै खिन्थु आलि नाम बेखौनो होदों आं खिन्थु बिनि मेस जे बे जाथिया जे मेस बे मेसखौ दोनदों आलि मेस बेयाव होनदों आलि दा मेस बेयाव लिरदों बे लेखायाव आलि मेस बेयाव आलि मेस नाम लादों दा बे आलि मेसखौ बक्सार खिलजिया लिंनानै बेखौ बुंदों जे कामरुपनि राजानाव माने रिकुवेस्ट खालामफिनदों जे कामरुपनि राजा जाहाथे तिब्बेत खालामनायाव थांफायो सहाय खालामो बेखौ बुंदों दा आलि मेसआ माने कामरुपनि राजा पृथु बे समाव बेबो बर' राजा पाल बंस'नि राजा बियो बे पृथुनाव बे फैनानै स्टिक लाना फैदों ओमफ्राय जेब्ला स्टिक लाना फैयो पृथुआ बुंहरदों जे बे बोथोरा मोजां नङा देग्लाय बोथोरखौ बाद होनानै नेक्स्ट बोथोर थांगोन होननानै बे स्टिकखौ माने रिटार्न खालामफिनदों खिन्थु बे स्टिकखौ रिटार्न खालामदोंब्लाबो बक्सार खिलजिया बे पृथु राजानि बाथ्राखौ गनायाखै बे गावनो स्वयं फैनानै आरोबाव बे आलि मेसखौ लानानै कामरुप खालामनानै थांदों आरोखि फैदों बियो दा बे फैनाय लामायाव कामरुपआव बे मोनथाम हारिखौल' लोगो मोनदों महम्मद बक्सार खिलजिया कामरुपआव मोनथाम जाथिखौ बे लोगो मोनदों जेरै होनदों in the different parts of those mountains which lie between Tibet and the country of Lakhnavati are 3 races of people होनदों मोनथाम जाथिनिल' मानसि दं बेयाव one called the Kuns the second Mes and third Tiharu थारुफोर बे मोनथाम जाथिखौ लोगो मोनदों होनना बुंदों आरोखि बेयाव दा बाथ्राया जाबाय क्लियार बेयावनो बे मोनथाम जाथि कच मेस थारु आरो राजाया गावनो माने मेस खाथार अब्ला दिनै बे माने बिटिसिआव माबोरैहाय अबे देसि जाथिखौ लोगो मोनखो बे देसि जाथिफ्रा बोरै आलि मेसनि माने फोरबो फालिलायनो बिसोरनो खमथा बोरै होखो दा बेनि सायाव मोनसे कुइसन जादों आरो दा बेनो गिदिर बाथ्रा दिनै गावनि जारिमिनखौ मालायनो मानो हगारखो दा बिनिफ्राय बक्सार खिलजिया कामरुप रायजोआव हाबफैदों कामरुप रायजोआव जेब्ला हाबफैयो बै माने नर्थ गुवाहाटि बियो माने ब्रह्मपुत्र दैसिम माबाया आलि मेसा दोनबोदों आलि मेसा दोनबोनानै ब्रह्मपुत्रनिफ्राय बे थांफिनदों थांनानै जेब्ला बक्सार खिलजिया माबायो मा होनो तिब्बेत खालामनो थाङो तिब्बेत खालामनानै थांनानै फैफिननाय समाव बे खोब गाज्रि रोखोम माने बे जायगानि बर' मानसिफोरखौ अयथासार खालामदों बे 10,000 गराया आबाद मावनाय आरनायखौ गाग्लिदों गासिबो दा बेयाव माने बर' राजा पृथुआ बेखौ माने सैज्य खालामनो हायिनि बेनि सायाव आक्रमण खालामदों आरो आक्रमण खालामनानै ओरैबायदि खालामदों बे जे दै बारदोंमोन ब्रह्मपुत्र दैखौ बारदोंमोन बे मोनसे 2 आवर्स बे उदेन माबा ब्रिजआ अन्थाइनि ब्रिजआ बायनानै दंमोन दा बेखौ औवानि बेम्बु बानायनानै बारदोंमोन बिसोरो दा बे बेम्बुजों बारनाय बेम्बुखौ नेनो थाखाय आमिर आलि होननाय सानै माने गार्ड दोनलांदोंमोन बक्सार खिलजिया बे आमिर आलि गार्ड सानैखौ माने कामरुपनि राजा पृथुआ बुथारनानै बेनि जायनाखि दालां बानायनाय औवानि बेखौ बुफायजोबनानै सावनानै दोनदों आरोखि ओमफ्राय जेब्ला बक्सार खिलजिया फैनानै बारबोनो नागिरो ब्रह्मपुत्रखौ बारनोथ' मोनासै ओमफ्राय बे समावनो बिसोर मोनायाव केम्प खालामनानै थाबाय बे आइडल टेम्पोलाव थादों होनना बुंदों बिसोरो बे जेब्ला केम्प खालामनानै थायो बे समाव मोनायाव आरोबाव राजा पृथुआ गाग्लोबबाय राजा पृथुआ गाग्लोबनानै बिनि गासैबो सैन्यखौ छिन्न भिन्न खालामबाय ओमफ्राय उफाय गैयिनि बक्सार खिलजिया ब्रह्मपुत्र दैयाव बारसोमबाय बिनि सेनाफ्रा बारसोमनानै बारनानै खारनो नागिरबाय बे दैयावनो जेरै मेरै गावथारनानै खुनुरुखुम बिनि सैन्यफ्रा गासै 100 जनल' बारग'दों होनना बुंदों आरोखि बक्सार खिलजिया जे 100 सैन्यफ्रा बारग'नानै बे लोखोना बथियाव थांफिनदों दा बे थांनाय लामायाव आरोबाव
आलि बेसा बेखौ माने हेल्प खालामदों आलि बेसा लांनानै दोनहैबावदों दा बे हिस्ट्रि बे दा गथे रोखा रोखा बे जायगायाव जे माबादों बक्सार खिलजिया जे फैदों आरो बक्सार खिलजिया जे बे ब्रह्मपुत्र दैखौ बिजों बारदों बिनि नैबे माने खानायबारसि रक इनस्क्रिप्सन नैबे अन्थाइयाव लिरनानै दोननाय बे रक इनस्क्रिप्सन बे बै समाव लिरनानै दोननाय बे जे खानायबारसि रक इनस्क्रिप्सनाव लिरनानै दोनदों बे मा फैगोनखौ खानायबारसि रक इनस्क्रिप्सन नाम्बार 1 बेयाव बेखौ लिरदों आरोखि बक्सार खिलजिया बेजों बारदों ओमफ्राय बेयावनो बिनि सैन्यफोरखौ खोब डिस्ट्राक्सन खालामनाय जादों ओरैनो लिरदों आरोखि आरो बे बाथ्राखौ नैबे माने माबायावबो लिरदों स्ट्रागल फर एम्पायार नैबे लेखा मुम्बाइनिफ्राय दिहुननाय बे स्ट्रागल फर एम्पायारा बे भलिउम नाम्बार 1 बेयाव होदों आरोखि 5th एडिसन बियो बेयाव होदों बेयाव लिरदों बिनि केसा दङ बेयाव बे पृथुआ जे बर' राजामोन बेखौ बे रोखा रोखा लिरदों आं बेखौ बुंदों प्रमाण हिसाबै नैबेयाव बे 1206नि घटना बेयाव लिरदों दा तुर्क केम इन टाच उइथ आर्ली इन द 13th century when इख्तियार उद्दीन इबन मुहम्मद बक्सार खिलजी the conqueror of West Bengal made a most ill-conceived expedition into Assam and met with disaster from the Bodo people and their rulers होनदों आरोखि बर' मानसिफोरजों आरो बर' राजाजों बेयाव खोब माने आक्रमण खालामजादों बिसोर धंस खालामजादों होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों दा गथिखे जोंनि हिस्ट्रिया रोखा 1206आव जे बर' राजानो सासन खालामदों कामरुपखौ बे रोखा आरो आलि बेसा जे बर' मानसि आरो आलि बेसा बर' मानसिखायनो बियो बर' राजाजों लिंक लानानै सोमोन्दो लानानै बे रायज्लायदों माने बक्सार खिलजि हेल्प खालामनो थाखाय बेनो प्रमान खालामो ओमफ्राय लोगोसे बेयाव खोथाया बेयाव जानाखि लिरदों थाबाखात इनायसरियाव बे कामरुपआव फैनाय समाव बे मिना सिराजुद्दिन जाय बे लेखाखौ लिरदों मिना सिराजुद्दिना बुंदों बे कामरुपआव जानाखि लोगो मोननाय मानसिफोर बिसोर साइबेरियानि मानसि होनना बुंदों साइबेरियाव जाय मानसिखौ लोगो मोनदों बक्सार खिलजिया बे मानसिफोरखौनो बे कामरुपआव लोगो मोनदों होनना बुंदों साइबेरिया दा साइबेरियानि मानसि माबायाबो बक्सार खिलजियाबो तुर्किनिफ्राय फैनाय बिसोरो बेबो मंगलाइट मानसि बेबो मंगलाइट मानसि दा तुर्किनिफ्राय फैनाय दा तुर्किनिफ्राय फैनाय समाव बियो बै जायगायाव माने जा मानसिखौ लोगो मोनदों बेखौनो बेयावबो लोगो मोनफैदों होननानै लिरदों दा अब्ला बे साइबेरियाव जानाखि दङ मानसिफोर बे साइबेरियाव थानाय मानसिफोरा गोबां हिस्ट्रिफ्रानो बर'फ्रा साइबेरियाव दंमोन होननानै लिरदों बर'फ्रा साइबेरियावनो थादों आरो बे साइबेरियाव थानाया दिनैनि बाथ्रा नङा बोसोरसे बोसोरनि बाथ्रा नङा हाजार हाजार लाख बोसोरनि बाथ्रा होननानै जोंहा माने गोबां हिस्ट्रियानो लिरदों आरो नैबे जोंहा माने बिष्णु प्रसाद राभा नैबे रसना सम्भार बेयाव लिरदों द्वितीय खन्द बेयाव बिथाङा लिरनो हादों जे साइबेरियाव जे बर'फ्रा थादों बे बाथ्राखौ लिरनो हादों 125 पेज बेयाव लिरदों जे बर'फ्रा साइबेरियाव दंमोन साइबेरिया बे साइबेरियानिफ्राय बर'फ्रा फैनाय आरो बे साइबेरिया सिबिराय थानाय जायगा होननानै लादों आरो सिबिराया बर'फोरनि माने बाथौ बोराइ होननानै बे लेखायाव लिरदों आरोखि बे लेखायाव लिरदों दा गथिखे जों साइबेरियानिफ्राय फैनाय आरो साइबेरियानिफ्राय फैनाया बे 12th सेन्चुरियाव फैदों बेबो नङा 1206आव फैदों बे नङा बेनो हाजार हाजार बोसोर सिगां बेयाव फैदों आसामाव फैदों आरो बे हाजार हाजार बोसोर सिगां फैनायाव जोंना फार्स्ट आसामाव रायजो खुंदों थागिबिफोराव बे जोंहा महिरंग दानबआ रायजो खुंदों आरो महिरंग दानबआ जे बर' मानसिमोन थागिबिफोराव जे बेनो सिगां रायजो खुंजेनदों बेखौ गोबां जारिमिनगिरिफ्रा बुंदों नैबे खेल बरुवा बाहादुर आंखौ दाखालि मानसिफ्रा गोबाङानो फनजों बुंदों एसे बुंना हो बे महिरंग दानबनि बंस'आ सोर अबे लेखायाव बर' होननाय लिरनाय दं एसे बुंब्ला मोजां होनना बुंनायखाय आं सानदों बेखौ एसे खोन्थानाया मोजां होननानै नङाब्ला ओरैनो खुगाजों बुंब्ला मानसिफ्रा फोथायनो थान मोनो बेहाय दिनै बे बाथ्राखौ बुंनो सानदों दस्रा जि लेखाफ्राव दङ गोबांनो महिरंग दानबआ बर' मानसि थेवबो मोनसेल' लेखा उदाहरन आं होनो सानदों नैबे खेल बरुवा बाहादुर लिरनाय आर्लि हिस्ट्रि अफ कामरुप बे आर्लि हिस्ट्रि अफ कामरुपआव बेयाव लिरदों आं फरायनानै खोन्थासै नैबाव नै दा आर्लिएस्ट मेनसन किं अफ कामरुप
or Pragadisha, as it was known in more ancient times, was a non-Aryan named Mohirango Danabo. His name was evidently Mairong, for a hill on the 7 mile of the Guwahati Shillong road is still known as Mairong Phatbot. It is shown in the modern map as Mairongko. The name Mairong was Sanskritized into Mohirang. It is clearly a Bodo name, and the people of this race who then invaded in the country were called Kirato and Mlesos, as these were Mongolian immigrants in the country. Clear Bodo Leden Dunkatare. I would say the Bangman Bundaman, a Mairong as a Boromansi, Binis Bundahan, they Kel Burabatur Lenedong, Argon will the Kaudo, at least come to that bay. I'm really say, I'm going to Bunevadi, Mavani, Pitura than Bongso, a Bongsonism, the Buche, Bunch in the Hay, I said Bunchandang. Pitura there, the whole Palo Bongso, Pal Bongso, Nomdri, Pal Bongso. That Pal Burupabri Pal jacket. But a Pal Hajagan, Pitura Jafule. That Bill, the Katako Navy, the Red River and the Blue Hills, Hemburua, Eledin. They will let them the pest over so be showden. Pest over so be showden, the Palos or Hindus Burus will build on Qatar. The Palos or Hindus Burus, they constitute that considerable in Hindu culture and religion, as also Sanskrit studies. They will let other Boro for some Nagasude. That would have a Pitura as a Boroman, and struggle for empire will have Pitura Boroman. I would have a Barofor Soyo, Zanaki, Boktel Kilja Piduman. Kamruzing, they come from the place more, Boktel Kilja, a Borora doesn't Mane Galudan, Arabia Mabakan Desmo, they destroy Janaki, a very Karakazabai, Ambre, Boktel Kilji Pesmo. Saniki Pidang, Bezago, Montam races of people Sadang, the Manchulugum, Mes Manti, Kos Manti, Ambre Taru Manti, the Hundang, now Divani Bill, Clarification, Hanaja, Cost Rasur, they would have Cosnovi. The Banana didn't get out in the Cost Rasur. Now, Tish of Ledon, Cost Burgo, Sanja Parse, Cameroon, Sanja Tanebergo, Cosel Nabu, other Cameroon about Tanebergo. Mes Namunga, Arena history of the Nokatri. Are we willing to survey for good? Beo Preva Mongarki, take the survey, you want to be from the volume number 2, volume Mane 1, part 3, part 2, Euromunzu, Dunzu. Are we series, Lekabie, a Brad Buza series, Becomade, Kampang Papa Mana, Kimzimago, out of Bio Mungan, Borofa Basimo the Pal Bulledung, Borofa Pal Dynasty Hundung, the Lekona Mundung, the Lekono Dongo, Carbai, Ambre Kamrujo, Borofan Sason Holandung, Bebatra, the Karaka Janapi, I would say the Naga Zuni History, Malay, and I need to know Batrakia. Mes Bongsoko, the name over Malayan night, several discipline night, Ben Jacob, Mane Ogian Bie, Mugito, the Muginago, Arise as a Bichao, the Bidrocamago, Nanive Coast Basur, and we nobody Santa Tanego, Cosari Nabu, Ambration Abajo, Mane Mes Nabu, by Hindu Libas number. That did I bet that coast grew Mari Najaran. That coast Gundang, Zaifra, Borofra, Hindu Drum Larani, Tangbai, business coast number. That's a Hindu Drum Laran Tangbai. The Hindu Drum Laigrafa, Gaudi Pasauka, it means Pasauka, Mescura Levati. Are Mes Basa, Kubasa, Gazibasa, Kubasa. There's only Tondrobi Darki, Mes Basa, Kubasa, are Kubasa Lebra Percune, Kubas Nane, Coast Nade. Those only Jogni control. That would take me from the coast, or some yes, Bekiwata. The bed that would say, the big coast will go Alada from money, other costly history, Boroni, Mana history, Alda from money, Mes history, Coso Loganane, Juni history, Gia from Nagamia, they would Chigua, the
जों दिनै बै जानाखि बर'नि जारिमिन बे जारिमिनखौ जोंनि लाखिनांगोन आरो जारिमिना जोंनि हारिनि मोनसे माने सिनायथिनि खाम्फा जारिमिन गैयाबा जोङो थांना थानो हाया जारिमिनासो जोंखौ माने सिनायथियै जों अमब्राय फैदों जों मा जाथि जों मामोन आरो बेनो जोंखौ दिनै थुलुंगा होदों जोङो जे दावगानांगौ दा बेनि थाखाय जों रायजो बिनो रोंदों दिनै बर' रावा ओइथिदोलाव हाबदों बेनि थाखाय हाबदों दा गतिके जोङो जोंनि जारिमिनखौ जोङो दिनै लाखिनांगोन ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आंखौ माखासे जोंनि लोगोफ्रा बुंहरबाय थादों जे बे माबाखौ एसे खोन्थाना होबाव होननानै बे 4th सेन्सुरियाव बे बल्लभ बर्मननि फिसाजो अमृता प्रभा ब्रह्मना जे जम्मु काश्मीराव हाबा जाहैदों बिनि सोमोन्दै एसे बबे लेखायाव लिरनाय दं बर' सिख्ला होननाय बर' हिन्जाव होननाय बे खोथाखौ जे बुंब्ला मोजां लिरनायखाय आं नैबे माबाखौ बुंनो सानदों नैबे रचना सम्भार लेखायावनो लिरनाय दं बल्लभ बर्मननि फिसाजोखौ माने बर' सिख्ला होननाय आरो गुबुन अनेक लेखा दं माने बल्लभ बर्मननि फिसाजोखौ जम्मु काश्मीराव लांनाय बाथ्राखौ गोबां लेखा दं खिन्थु बे रोखा रोखा लिरदों बाव बर' सिख्ला अमृत प्रभा नाমৰ আজিও কাশ্মীৰৰ অমৃত মঠ আৰু লাভ ভাগ আশ্ৰমে জয়গান গাই আছে होननाय अमृत प्रभा ब्रह्मखौ बर' सिख्ला होननाय रोखा रोखा बेयाव दं आरोखि दा गतिके जोंनि हिस्ट्रिखौ लानानै जों डाउट खालामनाङा बे जम्मु काश्मीराव जे जोंनि राजखुंग्रियानो हाबा जाहैदों आरो बे जम्मु काश्मीराव जे बर' भाषा रायलायोमोन गोदो गोदाय जोंनि कालचारजों जा सोमोन्दो दंमोन कामरुपनि कालचारजों दा गतिके जोंनि हिस्ट्रि बे दा जोंनि प्रागज्यतिसपुर हिस्ट्रिखौ जों गारनानै जोङो गुबुन जाथिनो जोङो माने होनो हाया गुबुन जाथिनि हिस्ट्रि होननानै जों बुंनो हाया बेनिखायनो नैबे जानाखि दाखालि बिटिसिआव जा डिसिसन लाबाय बे प्रागज्यतिसपुर दिबस बे कलिताफोर होबाय जों बेखौ माने हेंथा खालामनाय जाबाय बेरेखा खालामनाय जाबाय आरो इतिमध्य जों बेखौ अलरेडि मिडियायावबो होखानाय जाबाय दाखालिबो बुंबाय आरो कमप्लेन होनाय जाबाय आरो जों फैगौ मंगलबार खालि जों बेखौ फर्मेलि आरोबाव जोङो बिटिसि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जों लिरनो हागोन बेखौ उइद्र' खालामनानै लानांगौ उथायनांगौ आरो बेखौ उथायनानै जुदि लायाबा जों मोनसे गोख्रों मोनसे माने आन्दलन खालामगोन जों बे बाथ्राखौ जोङो माने मेम'रेन्डाम होगोन दा जों रायजो राजाखौ खावलायो बेयाव जाहाथे जोंजों सहाय होयो आरो जोङो जोंनि हिस्ट्रिखौ जों जेरैबो लाखिनांगोन जों मालायनो होनो हाया दा बुंनांगौ बाथ्राया बेनो दिनै बे प्रमद बर'मोनहा एथ' जे बिदि गाज्रि मोनसे डिसिसन लानो हादों बिसोरनाव माने एसेबो साननो हानाय मेलेमा दंना गैया जाखो बाथ्रा बे फैबाय दिनै एफा गिदिर क्रुसियेल डिसिसन बियो गावनि जारिमिनखौ गावनि सिनायथिखौ नोङो नागारनानै नंखाय होननानै मालायनि सिनायथि होनाया मालाय जाथिनिसो नोङो खमथा होनाया बेनिफ्राय गाज्रिसिन सोर थानो हागौ आंथ' बुंलायदों दिनै गावनि अस्तित्वखौ मालायनो होनानै जानाय बेनिफ्राय माने गाज्रिसिन फिसा बर' जाथियाव सुनि फिसा बुलाय रावबो थानाय नङा आरोखि बेबायदि गैया रावबो सुनि फिसा बेहा माने साननो हानाय मेलेमानो गैया नामा दिनै एथ' गावनि खाथि खाला मानसि दं पार्टियावबो मोजां मोजां मानसि दं बिसोरथ' दिनै बेखौ एडभाइस होनांगौमोन फोरोंनांगौमोन जे नैसो बिदि नङा बेखौ बुंनांगौमन दा बिनियाव खाथियाव जाय थायो बिसोरबो माने बिदि माने स्टाडि गैया नामा बिस्रा बिसोर मिथिया नामा बर'नि हिस्ट्रि बा बर'नि जारिमिन नामा माबोरै जेखौ मोनो बेखौनो बुंलानाय जेखौ बेखौनो बेनो मावलानाय बेखौ जों बोरै रायजोफ्रा गनायनो हानांगौ दा जों ओंखायनो बुंदों बे प्रमद बर'आ दिनै बर' जाथिनि सुनि फिसा होननानै जों दिनै बुंनो गोनां जायो आरोखि जों बुंनांगोन आरो दिनै बे खेथ्रआव जों दिनै गुबुन गुबुन बिसोरजों थाफानाय आफादफोर दिफेन बर'मोनखौ जों बुंनो लुबैदों दिफेन बर'मोना दिनै माने बर'फोरनि बाथ्रा बुंबाय थायो बर'फोरनि आदर्शजों सोलिग्रा होनना बुंबाय थायो दिनै बड'फाया आलादा रायजो बिनानै जोंनो माने 50-50 जोंनो रायजो नांगौ होननानै जोंनो मोनसे सानस्रि होलांबाय आरो बे सानस्रिजों जों दिनै जुजि गोबां जोंनि संग्रामनि गेजेरजों मानसि थैबाय गोबां सोरबा माने गथ' जन्म जायाखिसै गोरबोआवनो थाबाय बे गोरबोआव थानाय समावनो सोरबा फिसा थैजाबाय आरो सोरबा 2 मास गथ' जन्म जानायनि उनावनो सोरबा फिसा थैबाय बिदिनो मावरिया गथ'बो थालांबाय आलाय सिलाय जालांबाय दा दिनै बेफोरबायदि माने सेक्रिफाइस बेबायदि एथ' गिदिर माने जोंनि गेजेराव खैफोद जाबाय अलखद जाबाय दा बे खैफोदनि गेजेरजों दिनै जों मोनसे बिटिसि मोनबाय दा बे बिटिसिआ सोरनि दारै मोननाय बे बिटिसिआ बे बर' फिसाफोर माने जिउ गारनाय थैनाय
बिसोरनिफ्राय मोननाय आरो बिसोरो बड'फानि आइडिअलजिजों जे बे टाइग्रेट रायजो कामरुप रायजो बे बर'फोरनिमोन बेखौनो जों मोनफिननो थाखाय जोङो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै जों आन्दलन खालामबाय बेजों गोबां मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानाय मानसिफोरखौ लानानै दिनै जों बिटिसि मोनबाय दा दिनै बे बिटिसि सिङाव थानानै जुदि प्रमद बर'आ जुदि माने टाइग्रेट रायजोआ कलिताफोरनिसोमोन बर' नङामोनब्ला माने बड'फा आन्दलन खालामनाया मिसा जाबाय जों बड'लेण्ड रायजो बिनाया मिसा जाबाय नंखाय जाबाय दा एथ' जघन्य बियो एखेबारे दिनै जायफ्रा बड'फानि बाथ्रा बुङो दिफेन बर'मोना बड'फानि बाथ्रा बुंबाय दिनै बड'फानि सेक्रिफाइसजों बड'फानि थांखिजों बड'फानि फल'वारफ्रा दिनै जुजिनानै बिनि संग्रामखौ सापर्ट खालामनानै बिनि संग्रामाव ओंखारनाय दिनै अनेक सेक्रिफाइस खालामबाय जिउ गारबाय बे जिउनि बलिदानाव दिनै बिटिसि मोनबाय दा बिटिसि सिङाव हाबनानै थानाय जुदि प्रमद बर'मोना जुदि टाइग्रेटफोरा बर' रायजो नङामोन होनब्ला दिनै दिफेन बर'मोना बोरै सैज्य खालामदों बोरै खोनासंनानै दं बाथ्राया बेसो जादों बेखायनो जों खावलायदों बयबो दिनै ओंखारबोनांगौ बयबो दिनै बुंनांगौ बे भुल डिसिसन बियो आरो बे भुल डिसिसनखौ इमिडियेट उथायनो लानांगौ आरो बेखौ जुदि इमिडियेट उथायनो लायाबा बर' फिसाफ्रा गासैबो ज' ज' ओंखारनानै दिनै जों संग्राम खालामनांगौ आं दिनै बेखौ बयखौबो बर' रायजो राजाखौ खावलायहरो